नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरबावनाय थाबाय दिनै आङो आंनि ड्रेस कालेक्शन दिन्थिनो लादों नोंथांमोननि सेराव आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो नायनानै मोजां मोनोब्ला भिडिअखौ अननानै लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दानिया नायलांदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ आं दा दिन्थिनो लादों आंनियाव गांबेसे माने दख'नानि अनगायै गुबुनफोर ड्रेस दङ बेखौनो दिन्थिगोन दानिया नायलांदो आं दिन्थिनोसै माने आंनियाव गांनैसो फ्रकफोर दङ अनलाइन खालामनानै लानाय बिनि उनाव मा होनो सिलायनायबो दङ गांनैसो आरो मा होनो माने बायनायबो दङ बिनियाव नैया बेबो गांसे बे गोलाव माने आं दायो दिन्थिगोन बे माबायदि आरो नेक्स्टआव नैया बे गांसे बेबो लं फ्रक बेखौ अनलाइन खालामनानै लादोंमोन आङो मिन्ट्रानिफ्राय आं दामखौ बावगारबाय माने 700सो लादोंमोन जानांगौ बियो बिनि उनाव आं नैबे दा गानगासिनो दङ ना बेयो बेखौबो खालामदोंमोन आङो अनलाइन बेबो 1100फोर लादोंमोन जानांगौ एसेबां दामि नङा आरो नेक्स्टआव बियो गुसुं बेबो गस्ला गांसे माने गुसुं बियो निया आन्थुसे थाङो बेखौबो आङो अनलाइन खालामनानै लादोंमोन बेखौ मिन्ट्रानिफ्रायनो लादोंमोन आंबो बेखौ गोबाव जाबाय बे अनलाइन खालामनाया आं बुधबार गानबाय बेखौ माने अनलाइन खालामनाय गस्लाफोरा कालार खाराखै आंनिया निया बियो आंनिया 800नि खाथि लादोंमोन दा आं एसेबां गोसोआव गैया नैबे गांसे बेनि उनाव नेक्स्टआव नैबेबो आं माने उल्थायनासो दोननाय जायो खनबाथाय उल्थायनानै खनो आङो उल्थासिम नैबेबो शर्ट फ्रक बेखौबो अनलाइन खालामदोंमोन आङो मिन्ट्रानिफ्राय नेक्स्टआव नैया बियो कुर्ति आं माने उल्थायनानै दोनो खादोंमोन आङो माने उल्थासो खननानै दोनो आङो माने मोजां जानानै थायो माने साबसिन खननानै दोनो आङो उल्थायनानै खनो जायो नैबे गांसे कुर्ति बियो बेखौ आङो सिलायदोंमोन जोंनि टाउनावनो गासैबो उल्थायनाय गोजानिया नैबे गांसे कुर्ति
दिन्थिनाय जादों माने ओरैनो गानबाय थानायफोरखौ दिन्थिनाय जायाखै मानो होनबा गानबाय थानायफोरा कालार सालार खारजोबनाय जायो बिनि उनाव नेक्स्ट मोनसे दंबावो आंनिया माने बियो आंनि लेहेंगा गैया ब्लाउज